बिराद गोजोननाय मोनदों बे आंनि फार्स्ट टाइम एस ए गेस्ट आङो बड' साहित्य सभायाव एटेन्ड खालायनाया सिगाङाव जेला उन्दै समाव जोङो बिदिनो एनुवेल कनफारेन्स बड' साहित्य सभायाव थांबाय थायोमोन नाथाय एसे जोङो बेरायनो मानो एक्जिबिसन स्टल्सफ्राव मानो बुक फेयार्सआव थाङोमोन नाथाय दिनै फार्स्ट टाइम एस ए गेस्ट आङो फैनानै बिराद गोजोननाय मोनदों आरो आङो गोसो गोरबोयै बड' साहित्य सभानि जेसेबांखि अर्गानाइजिं कमिटि दङ प्रेसिडेन्ट दङ जेनेरेल सेक्रेटारि दङ बिसोरखौ बिराद गोजोननाय बावहरो आङो कि आंखौ दिनै अपरचुनिटि होदों दिनैनि बे प्रग्रामखौ एटेन्ड खालायनो आङो दा 2019आव आङो जइन जादोंमोन दाथ' 7 इयार्स रानिंआनो जाबाय आंना सार्भिसाव आंना दासिमबो मेन मोननै पस्टिं जाबाय दमन दिउआव आङो 3-3.5 बोसोर दंमोन दा अरुणाचलाव आङो अलमस्ट 1.5 बोसोर जानो थांबाय दा आङो अरुणाचलनि मोनसे लवार दिबां भेलि डिस्ट्रिक्ट होननायाव आङो डिसि जानानै दङ बिराद गोजोननाय मोनदों माने बयबो मिथिगौ कि जेला आइएएसआव हाबो बयनिबो सिमाङा बिदिनो जायोमोन कि डिसि माला जानो मोनगोन होननानै बिकज नों जेला डिस्ट्रिक्टनि मोनसे हेड जायो होमबा नोङो रेसपन्सिबिलिटि ओमफ्राय गासिबो डिस्ट्रिक्टनि जेसेबांखि पावार्स एन्ड फांसन्स दं बेखौ बुजियो थ' जेसेबांखि आंबो दाबो बिराद मोजां एक्सपिरियेन्स मोनगासिनो दं दासिमबो आंनि एक्सपिरियेन्सा कि डिस्ट्रिक्टखौ मारै सामलायनांगौ मारै मानांगौ आरो मोजाङैनो हपफुलि आङो थांगासिनो दङ आरो जेसेबांखो पाब्लिकनि थाखाय सार्भिस होनो हागोन आं बेखौ नाजाबाय थायो आरो बेखौबो नाजायो कि फिउचाराव जेला आङो गावनि बड'लेण्डआवनो जेला सार्भिस खालामनो हागोन बेखौबो आङो फिउचाराव नाजायो जाय एक्सपिरियेन्स दङ सिभिल सार्भिसेसाव जों जेखौ बुङो आइएएसखौनो बुं हक नङाबा एसिएसखौनो बुं हक आङो बिसोरखौ जेसेबांखि जोंना एक्सपिरियेन्सफोर दङ बिसोरखौ बेनो मेसेज होनो सानो कि बयबो मिथिगौ कि सिभिल सार्भिसेसनि प्रिपेरेसना बिराद एसे खस्थ' लामाजों थाङो नाथाय नोङो नोंनि खस्थ'खौ सबसमाय नाजाबाय थानांगौ सबसे इम्परटेन्टआ जाबाय कनसिस्टेन्सिखौ सबसमाय नाजाबाय थानांगौ नोङो बिदि जानो नाङा कि दिनै आं सानसे फरायबाय गाबोन आं सानसे फरायो दैलि मोनसे टारगेट लानानै नोङो 6-7 आवार्स दैलि टारगेट लानानै नोङो फरायबाय थानांगौ आरो एखमबा फेलियारफोरबो फेलियार फैबाबो बेखौ नोङो गाब्रायनाङा सबसमाय नोंनि टारगेटखौ लानानै कनसिस्टेन्टलि नोङो प्रिपेयार खालामबाय थानांगौ आं बेखौनो मेन आं सबसमाय बयखौबो केन्डिडेट्सखौ बेखौनो बुङो मेन कनसिस्टेन्सिखौ दोनबाय थानांगौ होनबाथाय नोङो सानसे नङाबा सानसे नोङो नोंनि टारगेटखौ एचिभ खालामखायो होननानै